हेलौ लोगोफोर, जों दायो दंफैयो जाहैबाय अल गवानि सिङाव थानाय सेन्ट लरेन्स पारिशआवहाय। दायो बे सेन्ट लरेन्स पारिशनिफ्राय जोङो मोनसे जायगायावहाय बेरायहैनो नागिरदों। जोङो सेन्ट जसेफ चार्चआवहाय थांनो नागिरदों आरो बे सेन्ट जसेफ चार्चआव थांनायजों लोगोसे जाय गोथार जसेफमोनने बे गोथार जसेफनि न'खौबो आं नोंथांमोननो देखायहैनो थाखाय नैबे ब्लग भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना। अब्ला नोंथांमोन नायलांबानो जाबाय। आङो दायो नैबेनिफ्राय थांगोन जाहैबाय सेन्ट जसेफ चार्चआवहाय ने। सेन्ट जसेफ चार्चनिफ्राय गोथार सेन्ट जसेफनि न'खौबो आं नोंथांमोननो देखायहैगोन आरोना। बेजों लोगोसे गोबांथार भिउसखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बेबायदिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ। नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायनाय थादों, आंनि भिडिअखौ नायनायनि गेजेरजों लाइक खालामना हो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। अब्ला नायलांदो भिडिअखौ। अब्ला थांगासिनो दङ लोगोफोर, नायलांबाय था भिडिअखौ। नै बिराद समायना नुयो आरोना नायोब्ला ना। नोंसोरबो फैयोब्ला बेबायदि नायफैनो हागोन। बेरायफै, नोंसोरबो सोरबा फैनो गोसो दङब्ला नायबानो जाबाय। बियो ब्रिज नै नायबाय था, बेबायदिनो नायलांबाय था भिडिअखौ ना लोगोफोर। सेन्ट जसेफनि न'खौ देखायहैथारगोन आं नोंसिनो दिनैहाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो। बिराद समायना नुखायो आरोना नै लोगोफोर। मोनहैथारनोसै, बारा गोजान गैलिया आरोना। नोंथांमोना बेबायदिनो नायलांबाय था आरोना। फाइनालि जोङो सेन्ट जसेफ चार्चआवहाय मोनफैमारबाय लोगोफोर। दा नोंसोरो नायबानो जाबाय। नै बेबायदि आरो भिउआ नायदो। बिनिफ्राय जोङो सेन्ट जसेफआ लोंफैबाय थाग्रा स्प्रिं दैखौबो जोङो बथलावहाय एसे एसे सोनानै लांफागोन लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बेबायदिनो भिडिअखौहाय। सेन्ट जसेफनि चार्चआ बेनो, बिराद समायना नायनो। नै नोंथांमोनाबो नायनो बिराद मोजां आरोना। आंथ' बिराद मोजां मोनदों आरो। गवायाव आरोना बेयो जायगाया, बिराद इन्ट्रेस्ट नायनो। अबाहाय समायनाल' नुखायो जेरैबो नै नायबाथाय। लोगोफ्रा नै बैयो फादार दै लायनो नागिरदों। दै बेयाव आसिस दै गबाय थायो होनो नामा निजों। सेन्ट जसेफआ गिर्जायाव फैयोब्ला नैबेनि दैखौनो लोंफैबाय थायोमोन ना लोगोफोर। बे दैखौनो जोङो सोना लांगोन आरोना दायो बथलावहाय। एसे एसे लांफाजोबनोसै। पानी किधर है फादर? फादर पानी इसको लेना है ना। नायलाबायदों भिउसखौहाय। सोरबाबा फट' खेबजाबाय, नायलागासिनो हनै। फादाराबो नायदों हनै। बे ब्रादारनि फट' खेबलागासिनो सेल्फिनि। अब्ला जोङो सेन्ट जसेफनि न'खौ नायनो थांगासिनो लोगोफोर। नोंसोरबो नायलांबाय था, आं देखायलांबाय थागोन। जिउआव फार्स्ट टाइम दिनै मोगथाङावनो नुफैमारबाय लोगोफोर, नायबाय था। फार्स्ट टाइम गवायाव बेरायफैनो मोननानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों लोगोफोर। आरो गोबां नुफेरै जायगाखौ नुनो मोनबाय। नोंथांमोनाबो नायबाय था लोगोफोर दे। नैबे जाहैबाय सेन्ट जसेफनि न'। आरो ओरैजाय नाय, नैबे खान्थाल बिफांखौ नुदोंना। नैबे खान्थाल बिफांजोंनो सेन्ट जसेफआ ओंखारलांनानै गिर्जासिम थाङोमोन। दिनैहाय मोगथाङावनो नुफैमारबाय लोगोफोर। नोंसोरबो नायलांदो आरोना भिडिअखौ। अब्ला लोगोफोर, आङो न' सिङाव देखायहैनि। बै फादारा लानानै फैदों आरो जोंखौ देखायफैदों। स्टाइला माबायदि फादार? बेनोमोन न'आ, सेन्ट जसेफनि न'आ। सेन्ट जसेफ थाग्रा न'आ नै। नायदो लोगोफोर दे, नाय आंनि लोगोआ देखायनो एसेनो निजेनो। मानि होनोमोनलाय? सेन्ट जसेफ। सेन्ट जसेफनि न'मोन। नायदो।
फादारबो फैदों इरानि ब्रादार माइखौ नायदों नैबेयावहाय गावसिनि भाषाजों लिरनाय दङ नै लोगोफोर आं जेबो बुजियासै नोंसोरो मा बुजिदों कमेन्टफ्राव खोन्थाहरदो बिसोरजोंनो फैदों दिनै नुफैनो मोनबाय आरो गवायाव ना लोगोफोर न'आ बेनोमोन जाहैबाय सिङाव हाबनोसै निजोम हाबबाय दे जों न'आव दे नै बेबायदि अबस्थामोन आरोना सेन्ट जसेफनि न'मोन 빈들 नैबे बिदि आरो 빈들 예전나 워터트리 룸 박자로 고향에 잡았다 बेनो मोगथाङाव नुफैथारबाय जों ना निजोम औ नुफैथारदोंमोन ओरैबो हाबनि ना खाथा बेनो आरोना लोगोफोर नाय बिराद मानसि नायनो फैयो जाहैदों नै अबस्थाया बेबायदि आरो नै नायबाय था लोगो दा बोरायबायना नङा निजोम बेबायदि आरो नै अबस्थाया ओरै सिखारजों लामा दङ नैबे फादार बेयो गवानि फादार बेनो लाना फैदों आरोना जोंखौ देखायफैदों बिराद मानसि नायनो फैयो आरो ओइनि फादारा जोंना ब्रादाराबो सहैबाय थांनोसै लोगोफोर होमबा ना फैबाय बे खान्थालमोन आरोना सेन्ट जसेफनि न'आवनो दं आरो खान्थालमोन औ जेकफ्रुइट ना नोंथांमोना नुनो मोनबाय लोगोफोर थांनोसै देखायखांबाय ना अब्ला जों थांनोसै अब्ला लोगोफोर आंनि ब्लगा बेखिनियावनो जोब्बाय जोङो दायो सेन्ट लरेन्स पेरिसावहाय जोङो थांफिननोसै बाय बाय लोगोफोर